हेलो खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो फिन खेबसे जासि हरग्रोनानै आङो चेनेलाव आरोबाव फैफिनबावनाय जाबाय लोगोफोर। तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। तो बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोलाव खालामा दिनैनि भिडिअखौ जागायलाङो। दिनैनि भिडिअआ जाहैगोन दिनैनि बे जुगावहाय ना टेक्न'लजिया दिनै बेसेबां जौगाखो तो बिनि सायाव फंनैसो दिनै ओरैबायदि जौगानो हमबाय टेक्न'लजिया ना सिगांनि समाव मा दङमोन रेडिअ गंसे दङमोन ना रेडिअनिफ्राय मा फैखो दिनै रेडिअखौनो बेबायदि होसो होसो बेलासि समावहाय बेबायदि जोङो बर' मेथाइ बायदिसिनाफोर खोनासंनो मोनबोदोंमोन ना दिनै एन्ड्रइड फैनाया बावाखै एन्ड्रइड दिनै फैनाय लोगो लोगो बेबायदि 4Gफोर फैबाय ना दिनै गोबां टेक्न'लजिया बेबायदि जौगानो हमदों लोगोफोर। तो जेन' हक आङो दिनै मोजां खौरां लानानै फैदों जायफ्रा जोङो दिनै बेबायदि वाट्सएप ना तो दिनै ससियेल मिडियाफोरखौ बाहायनानै गोबां मोजां मोनो इउटिउब बायदिसिना गावनि फट' बायदिसिना गावनि ना तो रायलायनाय बेबायदि मोसानाय ना गावनि पार्सनेल बाथ्राफोरखौ शेयार खालामलायनो थाखाय दिनै बेबायदि मोनसे प्लेटफर्म दिनै फैबाय ना तो आरो बिनिफ्राय आरो मा नांबावगौ बिनिख्रुइ देरसिन आरो जेबो गैया। तो बयबो दिनै जोङो इन्टारनेटआवनो बेस्थ' मबाइलावनो बेस्थ' जेरावखि थाङा मानो जोङो मबाइलखौ थुखानांगोन नङा होनबा तो बेबायदि जुग दिनै मोनफैबाय ना तो जेन' हक दिनै आङो मोजां मोनसे आपडेट लानानै फैदों जोङो बयनिबो मबाइलाव दंजोबखायो बयबो मिथिखागौ। बिनि सिगां जोङो साननैसो सिगाङावहाय जोङो मोनदोंमोन सार्च जिपिटि ना सार्च जिपिटियाव जोङो बेबायदि रेजिस्टार खालामनानै लानानै जोङो गोबां बेवहाय बेबायदि कुइसन आरो एन्सारफोरखौ जोङो लानो हायोमोन। नाथाय दिनै जायफ्रा वाट्सएप सालायग्रा ना तो वाट्सएपआवनो आपडेट होखाबाय आरो बिनिफ्राय आरो मा नांबावगौ बिराद बरिया आरो इन्टारेस्टिं आपडेट ना तो जोबोद मोजां खौरां जोङो बेनिफ्राय गोबां सोलोंनो हागोनखौ दिनै आसा खालामदों आरो बे दिना सोरनिबा ना तो जाम्बा जाम्बि बेबायदिनि बे जुग नंला होननानै बुङोब्लाबो भुल गैया। तो दिनै AI फैनानै आरो मा नांबावगौ ना तो गोबां बिनिफ्राय जोङो बेबायदि कुइसन एन्सार जोङो बावनानै थानाय कुइसनफोरखौबो जोङो बेवहाय बेबायदि जोङो गोसोखांनानै सोंनानै जोङो बिनिफ्राय गोबां रोखोमनि एन्सारखौ जोङो दिनै लानो हायो। दिनै AIआ नोंखौ हेल्प खालामखागोन जेरैखि जाया नोङो माबा मोनसे बिनिफ्राय हेल्प लानो लुबैदों दिनै जोङो AIनिफ्राय जोङो मदद लानो हागोन नाथाय जोङो बेखौ माबोरै बेबहार खालामगोन दिनै माबा मोनसे निस्सय जोङो रोङा ना तो जोङो बेवहाय दिनै सोंनो हागोन एप्लिकेसनानो जा तो जोङो बिनिफ्राय नलेज लानो हागोन आइडिया लानो हागोन ना बेबायदिनो गोबां रोखोमनि गोबां जोङो बिनिफ्राय कुइसन आरो एन्सारफोरखौ जोङो दिनै लानो हागोन। तो जोबोद मोजां मोनसे आपडेट जोंनो बेवहाय होबाय दिनै जों गुगोल्सआव थांनानै बेसेबां सार्च खालामनानै बेसेबां टाइप खालामनानै जोङो बेसेबां मा सोंबाय थानो ना तो दिनै जोङो वाट्सएपआवनो माने लगे लगे जोङो बेवहाय एन्सारबो लानो हायो बेबायदि जोङो कुइसन्सफोरखौ जोङो बेवहाय जोङो सोंनो हायो। तो आङो स्क्रिनाव दिन्थिगासिनो लोगोफोर जोङो मिटा AI अपसनखौ खेवबाय तो स्क्रिनावनो फैखायो सायावनो जोङो बेखौ खेवनाय लोगो लोगो तो दिनै जोङो बेवहाय मिटा AI ना तो बेबायदि मोनसे जोङो दिनै मोजां मोनसे आपडेट मोननो हादों बेवहाय बिराद मोजां आरोना। तो दा बेवहाय जोङो गोबां रोखोमनि बेबायदि कुइसन आरो एन्सार जोङो बिनिफ्राय लानो हागोन आरो गोबां रोखोमनि बेबायदिनो फट'फोरबो जोङो मोजां मोजां फट' जों बिहरनो हायो ना तो बिदिब्ला जोङो बिनिफ्राय जोङो बेखौ माबोरै बेबहार खालामगोन होननानै बुङोब्ला जोङो बिनिफ्राय एन्सार बेबायदि रोङै मोनसे आङो कुइसनखौ हमनानै ला आङो सोंगोन साप'ज दिनै बेवहाय इंलिसनिनो बेबायदि सोंनांगोन दा आंनि माइन्डआव बेलेग बेबायदि जेबो फैयाखै जोङो दिनै ससियेल मिडिया बा इउटिउबखौ सालायो हिसाबै आङो बेयाव इउटिउबनि बागैनो कुइसन सोंनो नागिरदों
ओरैनो साप'ज हमनानै ला आङो बेवहाय टाइप खालामगोन what is YouTube हा YOU TUBE ना TUBE what is YouTube बेवहाय बियो मा एन्सार होयो मिटा AI आ तो बिनिफ्राय जोङो एन्सारखौ लानि वाव लोगो एन्सार होबाय नै वाह YouTube is a social media platform where user can upload, share and view videos. It was founded in 2005 and has since become one of the largest and most popular websites on the internet with billions of users and millions of hours of content available to watch. YouTube allows users to create their own channels and upload videos on various topics including music videos, educational content, blogs, personal blogs, product reviews, gaming contests, live stream and music more. YouTube is a great platform for creators to share their passions, showcase their talents and content with audience worldwide. So जोङो बिनिफ्राय दिनै एसेबाबो बुजिनो मोनबायना थ' हमनानै ला जेनेबा जेबो रोङाब्लाबो एसेब्लाबो बिनिफ्राय दिनै नलेजखौ मोननो हाबाय थ' बेवहाय इंलिशनि बिराद बरिया दिनै बेवहाय लिरनानै होखादों आङो बेवहाय कुइसन खालामदोंमोन इउटिउबआ मा दिनै बेवहाय बरिया सार्च जिपिटिआ एकदम माने AI आ दिनै बेवहाय क्लियार खालामनानै होबाय आंबो सार्च जिपिटिसो होनफ्लांबाय थादों थ' एखेयानो बुस्थुआ ना AI आ दिनै बेवहाय क्लियार एन्सारखौ दिनै होनानै होबाय इउटिउबआ मा बुस्थु दिनै बियो ससियेल मिडियानि मोनसे प्लेटफर्म थ' जोङो दिनै बेवहाय गावनि बेबायदि मोनसे माने टेलेन्टखौ श' खालामनो हायो थ' बेखौ जोंनो बेवहाय श' खालामनो हायो प्लास बेखौ शेयार खालामनो हायो बेबायदिनो पार्सनेल ब्लग्स प्रडाक्ट रिभिउस बेबायदिनो गेमिं कन्टेन्ट लाइभ स्ट्रिम बायदिसिना आरोना थ' जोङो बेवहाय टेलेन्टखौ शेयार खालामनो हायो मोनसे मोजां मोनसे बियो प्लेटफर्म स' जोंनो बेवहाय बिराद बरिया क्लियारलि एन्सारखौ होबाय थ' आङो दा बिनि उनावहाय बेवहाय मोनसे आङो फट' लानो नागिरदों हमनानै ला आङो स्लाइसखौ होनोसै बिनि स्लाइस होनानै मोनसे इमेज ना इमेजाव आङो होनानै कुइसन खालामबाय ओमफ्राय जेनेबा आङो बेवहाय दा लिरगोन MO monkey eating मा होनोलै monkey eating राइस होनो ना फुड होनो ना मेंग' होनो ना बानाना होनो आङो जास्ट हमनानै ला MANG मेंग'खौनो होनानै होबाय आं मा एन्सार हैनायनि चार्ट जिपिटिआ AI आ मा एन्सार होयो वाव नै AI आ गोगोम एन्सार हरबाय लोगो एन्सार नायदो बेसेबां क्लियार ना थ' डाउटआनो गैया आरो बेयाव स' जोङो बिनिफ्राय नलेजखौ निस्सय लानो हागोन गोबां रोखोमनि जोङो रोङैफोरखौ बिनिफ्राय सोंनानै जोङो सोलोंनो हागोन दिनै AI आ एकदम माने बियो नेनानै दङ मा रोखोमनि कुइसन फैयो थ' बियो एन्सार होनो सेस्था खालामगोन निस्सय जों बिनिफ्राय दिनै बुजिनो हादों गोबां जोङो सोलोंनो हागोनखौ जोङो बेबायदिनो गोबां रोखोमनि बेवहाय मोजां फटकफोर जोङो बिनिफ्राय जोङो बिहरनानै जोङो लानो हायो आरोना थ' जियानो हक जोंनो बिराद मोजां मोनसे आपडेट होबाय आरो दिनै बियो सफैबाय थ' जोबोद मोजांनि खौरां दिनै बुंनांगोन ना टेक्न'लजिया गोबां गोजौआव दिनै आग बारायगासिनो थ' बाखि जियानो जाया मानो सोरबा मानसिफोरा गोरिब आरो सोरबा माबायानो थाया मानो ना नाथाय दिनै गोरिबबाबो जोङो दिनै दुखियाब्लाबो दिनै जोङो नैबे समफोरखौ जोङो मोननो हाबाय आरो जोङो दिनै बेफोरनिफ्राय गोबां एफा एनैबाबो ना थ' नलेजफोरखौ जोङो दिनै मिथिनो हाबाय बाखि जियानो हक दिनै फारसेथिं जौगायाखैब्लाबो ना दिनै बेराफारसेथिं जौगादों ना थ' दिनै टेक्न'लजिया गोबां जौगाबोगासिनो दङ थ' दिनै सोलोंनो हागोन निस्सय इयुन जेनेरेसनफोरा ना थ' बेबायदिनो गोबां आरो फरायनायनि कुइसन
बायदिसिना जियानो जाया मानो ना थ' गासैबो सोंनायनि फिननायखौ दिनै एआइआ होनो थाखाय राजि दिनै बियो माबा मोनसे नङा मोनसे सलुसनखौ होखागोन थ' जोङो बिनिफ्राय निस्सय सोलोंनो हागोनखौ आसा खालामदों थ' गोबां रोखोमनि जोङो बिनिफ्राय फट'स बायदिसिनाफोरबो जोङो मोजां फट'फोर जोङो लानो हायो आरो बेबायदिनो ससियेल मिडियायाव जोङो शेयार खालामनो हायो फेसबुक बायदिसिना ना गोबां रोखोमनि एप्सफोर दङ जोङो बेवहाय बेबायदि फट'फोर जोङो मोजां मोनोब्ला थ' जोङो बेवहाय बेबायदि शेयारबो खालामनो हायो थ' दिनै एआइआ हेल्प खालामगोन गोबां रोखोमनि जोङो बेनिफ्राय नलेज आरो गियानफोर लानो हागोन आरो बेवहाय सोंजाथावना कुइसनफोरखौ जोङो सोंनांगोन नाथाय किसुमान जाथावैखौ जोङो बेवहाय सोङोब्ला थ' जोङो बिनिफ्राय हेल्पखौ जोङो मोनाबो जानो हागौ ना थ' बियो माबा मोनसे नङा मोनसे होगोन खिन्थु बियो एन्सारखौ होखागोन खिन्थु मोनसे नङा मोनसे बियो माने एन्सारखौ नोंनो होगोन आरो खिन्थु राइट एन्सारखौ मोनाब्लाबो थ' बियो माने सानफ्रामबो एआइआ राइटखौनो माने बेवहाय होखायो खिन्थु बियो जाथावै कुइसनफोरखौ सोङोब्ला माने बेवहाय मोनाबो जानो हागौ बेबायदि ना थ' जेन' हक लोगोफोर आङो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आरो जोङो दिनै उन जानानै थानो गोनां गैला ना थ' जोङो सोलोंलांनो हासिगोन जोबोद मोजां मोनसे आपडेट फैदों थ' जेन' हक दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों बाय